जहा प्रतिष्ठा आरो जहा मामा ग्रेस नै सुइमिं पुलाव हायबाय दिउलगुरियावहाय सक खाथियावनो नै दिउलगुरि सक खाथियावनो दोङो नै सुइमिं पुला नै दिनै 3 days जाबाय जहा फिसाजोआ आरो जहा नै प्रतिष्ठाया मास मोनसेनि खाथियावनो जाबाय ना जहा खिन्थु बोसोरथाम जाबाय देलायदों मासाव खनसे दे नै ड्रेस लाबबाय दा दिहि मामि न सुइमिं पुलनि ड्रेस गोदान लाबबाय नै दिहि माने 1110 रुपिसनि बियो ड्रेसा गानहोनोसै नै ड्रेस गानबायना मोजां जाबाय नै खोरोखो नायनो होलाय ड्रेस गानबाय नै बे दुगैग्रोनांगौ दे बरिया माने बे सुइमिं पुलाव हाबनायनि सिगां इयाव दुगैना लाग्रोनांगौ आरो ना प्रतिष्ठा मा थांखो दा बियो नै बारसिगोन आरो ना नैसो प्रतिष्ठानिया दे 1 2 3 बारबाय बरिया दे एसे लाबो दे ससमाया गानदो दे ससमाया गानदो ससमाया उल्था जायाखैथ' उल्था जायाखै बरिया बास नाइस मोजां नुबाय दे दे प्रतिष्ठा ससमा गैया नोंहा दङ ससमा लादो दे ससमाखौ दे सानसेबो इथिं दे खनसे दे सानसेबो बरिया दे दे सानसेबो दे दे हाबदो दे सानसेबो बरिया दे दे बारदो दे प्रतिष्ठा बारदो बरिया नै लोगोआबो बारबाय इहा नै दे सानसेनि कम्पिटिसन नां दे सोरबाफोर नोंथांमोनाबो फैनोबा फैनो हागोन नै दिउलगुरि सकआवनो दोङो ना बेयाव सुइमिं पुल दङ एडमिसन लाफैनो हागोन